Hello friends, Bodo Info YouTube channel बरायबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा युथ्सनि राङारि अनसुंथाइ 2 लाख नोंथांमोननि एप्लाइ डेट ओंखारबाय। बेनि सिगाङाव जायफ्रा भिडिअ नायदोंमोन दहायो स' नोंथांमोना क्लियार जाबाय आरो खायसे क्लियार जायाखै जे बे 10,000 सेलारिखौ बोरै मोननो हागोन आरो माबोरै ट्रेनिं बेनि सायाव आपडेट दङ एन्ड बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन माब्ला रिलिज खालामगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि अनलाइन डेटआ माब्लासिम थागोन एबा माबोरै मोननो हागोन स' बेनि सायाव भिडिअ लाना फैदों एन्ड बे अफिसियेल वेबसाइटआ बबेयाव मोनगोन बबेयाव अनलाइन खालामनांगौ डकुमेन्ट्सआ मा मोननांगोन एन्ड बेनि सायाव आपडेट नोंथांमोनहाय लाना फैदों। जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै जाबाय साख्रिनि एबा गभर्नमेन्ट स्किम्सनि बागैथ' नोंथांमोना आंनि चेनेलाव आपडेट मोनबाय थानो हाखायो। दा गभर्नमेन्टनिफ्राय जि आपडेट फैयो आं बेखौसो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामो एन्ड बेखायनो स' नोंथांमोना कमेन्ट्सखौहाय जाहाथे नेगेटिभ खालामा देन बेनि सायाव रिक्वेस्ट खालामखाबाय। स' बिदिब्ला नैबे 2 लाख रांखौ सोरबादिया मोनगोन बैसोआ बेसेबां जानांगोन जों दानिया थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना बेयावनो चेक खालामबाय थानो हासिगोन। आं लिंकखौहाय नोंथांमोना डिसक्रिप्सनाव होना दोनखानोसै। बेनो जाबाय CMनि एबा आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारनि स्किमनि आन्डाराव स' नोंथांमोना 2 लाख रांनि एप्लाइ खालामनो थांगासिनो दङ एबा स' नोंथांमोना डेटआ ओंखारबाय। स' जायफ्रा भिडिअ नायाखै दहायनि भिडिअ नोंथांमोना मिथियाखै जानांगौ एन्ड जायफ्रा नायबाय नोंथांमोना मिथिबाय। बेनो जाबाय अनलाइन एप्लाइ डेटआ 23 सेप्टेम्बर अके 23 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो पर्टेलाव बेयाव लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो बेयावनो नोंथांमोना मोनगोन। देन बेनिफ्राय दायो बे आपडेट खालामथ'वाखै स्किम्सआ नै बेवहाय नोंथांमोना स्किम मोनदों एनि गभर्नमेन्ट स्किम्स बेयावनो नोंथांमोना मोनबाय थाखागोन। दा नै बेयाव माखासे नोंथांमोना स्किमनि नाम मोनदों एन्ड बेनिफ्राय अरुण'दय मोनदों आरो बेयाव गोबां कमेन्ट्स फैनो हागौ अरुण'दयनि गोदाना नोंथांमोना 10 अक्ट'बरावसो मोननायनि चान्सखौ बुंदोंमोन। दाखालि जायफ्रा मोनबाय 750 बे जाबाय मोनबाय थाग्राफ्रा मोनदों 8 सेप्टेम्बरावनो सोदों मानोना 9आवहाय सेकेन्ड सेटारडे एन्ड 10आवहाय जोंहा सानडे दङमोन स' बेखायनो एडभान्स होनाय जादोंमोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि चिफ मिनिस्टारनि जायखिजाया स्किमा बेयावनो फैगोन आरो जेब्ला युथ्सनि 2 लाख राङारि अनसुंथाइआ एक्टिभ जाबा बेयावनो नोंथांमोना मोनखागोन अके बेयावनो ओंखारजोबदों नै गासैबो स्किमा बेयावनो ओंखारदों एन्ड बेनो जाबाय डेटआ 23 सेप्टेम्बराव एन्ड मिनिमाम बैसो खमसिन बैसोआ जुदि नोंथांमोना मिथिनोबा बेनो जाबाय 18 इयार्स 18 इयार्सनिफ्राय जेसेबां दङ नोंथांमोना खालामनो हागोन मेक्सिमाम बैसोखौ होथ'वाखै नाथाय 18 इयार्स जानाय लोगो लोगोनो हागोन। दा बेसेबां फरायनो नांगौ फरायनो नाङा बेखौहाय जेबो बुङाखै नाथाय आनइमप्लयड होननाय लोगो लोगो जे फरायनायनि खोथा गैया जायखिजाया थांना थानो थाखाय बे स्किमखौ मोनगोन 2 लाख नोंथांमोना मोनगोन आरो फार्स्ट किस्तियाव नोंथांमोना 1 लाख मोनगोन एन्ड सेकेन्ड किस्तियाव 1 लाख नोंथांमोना मोनगोन गासै 2 लाख नोंथांमोना मोननो हागोन आरो बेखौ फाइनान्सियेल इयार 24 आव होगोन एन्ड बेनिफ्राय मोनसे जाबाय 2024 बेनिफ्राय 25 नोंथांमोना फाइनान्सियेल इयार बेनिफ्राय मोननो हागोन। देन बेनिफ्राय डकुमेन्ट्सआव जों दानिया फैनोसै बेनो जाबाय आधार कार्ड नोंथांमोना आधार कार्डआ नांथारगोन अके एन्ड बेनिफ्राय नाम्बार 2 जाबाय पान कार्ड नोंथांमोना पान कार्ड नांगोन एन्ड बेनिफ्राय थार्डआवहाय डमिसाइल नोंथांमोना डमिसाइल खालामनांगोन अके डमिसाइलखौ नोंथांमोनाहाय जाहाथे नोंथांमोना बेखौहाय डमिसाइलखौ खालामना लायो डिसि अफिसाव नोंथांमोना सानसेयाव मोनगोन एन्ड देन बेनिफ्राय नोंथांमोननि बेंक पासबुक नांगोन अके बेंक पासबुक नांगोन एन्ड बेनिफ्राय फट'कपिस बेनिफ्राय माखासे सापर्टिं डकुमेन्ट्स जेरै कास्ट सार्टिफिकेट एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि मोनसे इम्पर्टेन्टआ जाहैबाय बिजनेस प्लान थ' नोंथांमोना बिजनेस प्लान खालामनांगोन जे हमना ला नोङो मोनसे दखान खुलिगोन बा जास्ट एग्जाम्पल मोनसे दखान खुलिगोन बा मोनसे फार्म खुलिगोन लाइक नोंथांमोना फिगारि एबा स' नोंथांमोना गटारि एबा फिसारि जायखिजाया मोनसे खुलिगोन अब्ला फिगारियाव हमना ला बे फिगारियाव बेसेबां खरस थांगोन माबादि नोंथांमोनाहाय डेभेलप खालामगोन फार्मखौहाय माबादि सिस्टेम माबादि न' बानायगोन माबोरै फिगोन माबोरै फिगोन देन बिनि सायाव बिजनेस प्लानखौ खालामनांगौ जानांगौ आरो जेब्ला खालामथारनांगौ अफिसियेल नटिस फैयोबा गासिबो क्लियार जागोन नाथाय दायो स' नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ जाहाथे क्लियार खालामग्रोयो एन्ड बेनिफ्राय बिजनेस प्लाननि सायावहाय स' नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनोबा बेनि सायाव डिटेल्स भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय बेनो स' नोंथांमोना लास्टआव फैबाय ट्रेनिं देन ट्रेनिंआवहाय 10,000 नोंथांमोनाहाय बेथन होनाय जागोन बा हाजिरा होनाय जागोन आरो जायनोखि बे स्किमाव नोंथांमोना नैबे 2 लाख स्किमावहाय नोंथांमोना सेलेक्ट जायो अब्ला स' नोंथांमोनखौहाय 1 मान्थ नोंथांमोनखौहाय ट्रेनिं होगोन होननानै डिक्लेयार खालामदों ट्रेनिंआवहाय आरोबाव 10,000 अके 10K नोंथांमोनाहाय 10,000 आरोबाव नोंथांमोनाहाय सेलारि एबा बेथनखौ होनाय जागोन होनना बुंदों। स' बेनोमोन गासैबो क्लियारा नोंथांमोना क्लियारि जाबाय एन्ड बेनिफ्राय 23 सेप्टेम्बरखौ नेदो गासैबो क्लियार जाबाय एन्ड डकुमेन्ट्सखौ नोंथांमोनाहाय रेडि खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि ट्रेनिंखौ मानो होगोन होननानै गोबां कमेन्ट्स खालामदों ट्रेनिंखौ मानो होगोन जे मोनसे खामानि मावनो थाङोबा अके स' मोनसे खामानि मावनो थाङोबा थ' बिनि खामानिनि सोमोन्दै नोंथांमोना सोलोंग्रोनांगौ जायो बेखौनो बुङो ट्रेनिं एन्ड बेयावनो स' नोंथांमोनखौहाय ट्रेनिंखौ होनाय जागोन स्किलनि सायाव नोंथांमोननि स्किलखौ नायगोन स्किलखौ फोरोंगोन जे माब्रै फार्मखौहाय ग्र' खालामनांगौ माब्रैहाय डेभेलप खालामनांगौ जौगाहोनांगौ एन्ड माब्रै फार्मखौ सालायनांगौ देन बेनि सायावनो ट्रेनिंखौ होनाय जागोन गाव गावबागाव खथायावहाय ट्रेनिंखौ होनाय जायो स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे आपकामिं स्किल एबा स्किम्सनि बागै स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोनबाय बा नुनो मोनबाय
स' लोगोफोर बेनोसैमोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन एन्ड 22,000 नोंथांमोननि भेकेन्सि सेप्टेम्बर लास्ट उइकनि गेजेराव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं